स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंहा जाहाथे गामि लेभेलनिफ्रायनो सुबार लेभेलनिफ्रायनो खेलावरि ओंखारनो हायो दा बेखौ नोजोर होनानै स्पर्ट्स माने इभेन्ट्स हिसाबै स्पर्ट्स मेटेरियेल्सफोरखौ जोङो माने राननायनि हाबाफारि लादों मोनफ्रोमबो जिल्लायाव ओमफ्राय दिनै फार्स्ट उदालगुरि जिल्लायाव जाबाय आरो बेयो नै भेरगावनो जागासिनो दं ओमफ्राय बाखि जिल्लायावबो जागोन क'क्राझाराव जागोन चिराङाव जागोन ओमफ्राय बाक्सा माने टाउनफोरावबो जागोन बे सिरियेलि जाबाय थागोन ओमफ्राय जों आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि भबिष्यत फैबाय थानाय समाव स्पर्ट्सखौ जों बोरै आवगायलांनो गिदों बे बाथ्राफोरखौबो जोंनि स्पर्ट्स लाभार्सफ्रा मिथिना मोनगोन ओमफ्राय जोङो माखासे बिदि थांखि लादों भबिष्यतनि थाखाय जेरै बक्सिङाव जोङो आगबारायबावनांगोन जोङो वेट लिफ्टिङाव आगबारिनांगोन फुटबलाव जों आगबारिनांगोन आर्सारियाव आगबारिनांगोन माने वेट लिफ्टिङाव आगबारिनांगन बिदिनो उसुफोर दंबावो आरो एथलेटिक्स हिसाबै जोंहा अनेक इभेन्ट्स दं बेफोरखौ जोङो एसे दा सं दानगासिनो दङ माने जेराव बिनि माबाया बारा बेखौ बे जायगायाव जोङो एस'सियेसनफोरखौ सालायनायनि थाखाय जोङो राहा खालामनानै होगोन बांसिनै जों नुबाय जोलुरावल'सो एसे गोसो होनाय नुदों इन्डिभिजुवेल गेमफोर दङ जेरै ग्रुपिजम दङ काबादि दङ आरो ख'ख' दङ बेफोरखौ खिन्थु दिनै जोंनि गेजेराव बेफोर गोसो होनायखौ नुनो मोनाखै दा बिटिसिआ माबायदि जोंहा ओंखायनो मोनसे पलिसि लादों दा आङो मख'नाय बे माने माबाफोरनि सायाव डिपार्टमेन्टनि सायाव जेरै फुटबलनि अनगायैबो बक्सिङाव जोंनि बे ओनसोलाव गोबां माबा दङ फिजिबिलिटि दङ ओमफ्राय आर्सारियाव दङ उसुआव दं टाइकुन्ड'आव दङ दा ओंखायनो बिदि इन्डिभिजुवेल गेमफोरावबो एबारनिफ्राय जोङो बांसिनै नोजोर होनानै जोङो जायगा जायगा बिदि मोनसे एस'सियेसनफोरखौ सालायनो होगोन दा बक्सिङाव जेरैबायदि मोनबा सेन्टार हमना ला उदालगुरि आं सान्दों खैराबारि ओमफ्राय जों मुसलपुर चिराङाव काजलगाव ओमफ्राय क'क्राझार बिदि आर्सारियावबो जोङो क'क्राझाराव नुना मोनो ओमफ्राय जोङो माने चिराङावबो नुना मोनो जोङो ओमफ्राय जोंनि उदालगुरि जिल्लायाव गोबां आर्सारि गेलेयो दा ओंखायनो बे आर्सारि इभेन्ट्सखौ बे खायफा एस'सियेसननि आन्दाराव बेखौ जोङो फोरोंनायनि थाखाय बेब'स्था जों लागोन अब्लाबो दिनै जोङो माखासे मेटेरियेलफोरखौ जों नुनो मोनाखै मेटेरियेलखौ जुदि होयोब्ला जायफ्रा स्पर्ट्स अर्गानाइजार बिथांमोननि थाखाय मोजां जागोन दा बेखौनो जों नाजागासिनो दङ दा बेखौ माने होनायनि जोङो लाहार फाहार जों लागासिनो दङ बेयो लासै लासै जालांगासिनो थागोन दा बड'लेण्ड एफसिआ जेनेबा बाहागो लानो थाखाय बिथांमोना हांख्राय हरजादों लाथों बिराद मोजांनि बाथ्रा बियो दा ओंखायनो जोङो बेखौ स्पर्ट्सआव जों बुंगोन जे माखासे फाइनान्सियेल माने लायबिलिटिस थानायनि थाखाय बे थांनाय 2 बोसोर 3 बोसोरनि सिगाङाव जिखिना माने बेयाव गेम जादोंमोन गोबां फाइनान्सियेल माने इनभल्भ जादों बिटिसि साइडनिफ्राय जोङो ग्रासरुट लेभेलनिफ्राय डेभेलप खालामनांगिरदों सायाव थांनानै जोङो माने माबा खालामहैनो हानाय नङा ओंखायनो ग्रासरुट लेभेलखौ जोङो बिराद जर होदों ओंखायनो जोङो बिदि मोनफा मोननै जोङो टिम हगार हरनानैनो जोंनो जिहेथु जोंनि फुटबल माबा दङ मोजां मोनग्रा माने सुबुंफोर दङ जोङो बेखौबो जों नायगोन फुटबलखौबो जों नायगोन आरो बेयाव गेलेहैथों जोंनिफ्राय हेल्प थागोन बेयो माने सैथोखा ओमफ्राय भबिष्यतबो जोङो फुटबलखौ बोरै लांनांगौ बेखौ जोङो माने सानगासिनो दङ दा बेनि थाखाय जेनेबा रौतायाव जागोन मोनसे रौतायाव दा बे सेन्टारफोरनि गेजेरजों ओमफ्राय जायफ्रा प्राइभेटलि फुटबलनि थाखाय स्पेसियेलि माबा खुलिदों माने एकाडेमि खुलिदों बिसोरनि थाखायबो जोङो सिन्था खालामगासिनो दं दे सब साइडखौनो गभर्नमेन्टआ गासैखौनो कन्ट्रल खालामजोबनो हानाय नङा जुदिहाय बिदि सोरबा अर्गेनाइजारफोर ओंखारबोआबा जोङो बेखौ डेभेलप खालामनो हानाय नङा ओंखायनो अर्गेनाइजारफोरखौ जोङो हेल्प खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोङो काउन्सिला माने बिसोरनि माने माबायाव थागोन बिसोरनि बेकग्राउन्डआव जों थाफागोन